खौराङा मोजां आयै। आं मिरानि बिमा हाजो रायलायनानै फैबाय। मा बुंहरखो फिसा? हरनो राजि जादोंना जायाखै? हरनोलाय राजि जादों आयै। नाथाय मा नाथाय आफा? ना हरानो? आयै, बिसोर बुंदों जोंहाजों गावस्राजों जुलि जाथावा होननानै। नोंसोरबा गनायगोन ना गनाया बेखौसो सानदों बिसोर। जोंलाय मानो गनाया जानो? सासेल' नायल' बिहामजो जागोन। आं नोमफाखौ बुंनानै थाब हाबानि रादायखौ खालामहैनांसिगोन। दे फिसा, ड्रेसा गांसे लायना फैदो, आं ओंखाम खुरैनोसै। जागोन आयै। सफैबायबो। औ। उफ, थांनाय बिमा, दै गिलास लाना फै। आं दै गांनाय मोनदों। र' बिदिबालाय। नै दैया। बिमा, फिसा अनजालुआ न'आव सफैयाखै नामा बिलाय? सफैबाय। बेबो दासो सफैनानै रुमाव गोलांदों। हा बिहामजोनि खबरालाय माबोरैथो जाबोखो बिमा? मोजां बिफा, हरोनो। जोङो थाब थांनानै हाबानि रादायखौ रायलायहैनांसिगोन। दे बिमा, नों मा खालामो गोख्रैनो खालामदो। आं दसे गोलांहैनोसै, मेंनाय मोनदों आं। गोजोनसार न'आव दंना गैयाब्रा? माथो आदा अनसुलासोलाय? फै जिरायफै। आदाया गैया। दहायनो बबेयावबा थांनो होननानै ओंखारलांदों बियो। हा माथो खौरांमोन? खौराङाथ' जेबो नङामोन गैया। ओरैनोसो गोजोनसारखौ नुथारिखाय न'आव दंना गैया खबर लानो फैदोंमोन आं। थाथ'दो रिया, आं थांनोसै। दा गोजोनसारनोल' खोन्थादो आं फैदोंमोन। बिदिब्ला दानो थांनोसैबो, जिरायलांलाबो। नांथ'ला दे, जिरायथ'ला। गोजोन, थुलाय थाथ'लाय। हो? बिगामै नों? आंखौ निमाहा होदो गोजोन, नोंखौ लोगो हमफैनो हायैनि थाखाय। बेफोरखौ मा बुंदों नों बिगामै? नों आंखौ थाबैनो जुलि खालामदो गोजोन। मा? जुलि खालामनो? आंहा नोंखौ जुलि खालामनो मा दंजायो बिगामै? ना थानो थाखाय मोजां न'आनो, ना जानो थाखाय ओंखाम दैयानो दंजायो? नोंनो मिथिखागौ सना, आंहा जेबो गैजाया होनना। आं दा नोंखौ जुलि लायोब्लाबो गोबां जेंना सोमजिनो हागौ। आरो नोंसिनि आइ आफाया नोंखौ आंनो हरगोन? बुं बिगामै, नों मानो सिरि थाखो? बेफोरखौ आं जेबो मिथिया गोजोन। आंनो खालि नांगौ नोंनि अननायल'। नोंनि अननाय मोनाबा आं फाग्लि जागोन। बिदि नङा सना, नोंसिनि आइ आफाया नोंखौ आंनो हरखाया, आं बेखौ मिथिखागौ। थेवब्लाबो नोंनि गोसोआल' दाद था। आंनि थांखिया जाफुङानो आं नोंखौ जुलि खालामगोन। आं नोंखौ जेब्लाबो बावनो हाया सना। नोंनो सिगां न'आव थांनो सना। दानो गोबाव जायोब्ला नोंसिनि आइखौ जागोन आरो रायगोन। थां सना न'आव थांनो।
जोंसार फिसा नोंलाय माथो सानखो नों मा जालांथारखो मानो जायाबो लोङाबो मा जादों फिसा आं जेबो जायाखै आइ नोंसो मानो दुखु जादों आइ आंथ' जेबो जायाखैना आदा नों मानो बिदि जाखो मानो नों गोसोखौ लोरबां खालामखो बेबायदि खालामबाय थानो नाङा जों निखावरिनि दुखुखौ रावबो बेसेन होआ आदा नोंखौ बिब्दि नुब्ला जोंनि गोसोआबो दुखु मोनो आदा नंगौ बिनानाव बेखौ आंबो मिथिगौ नोंसोरबो दिनै बुजिनो हायो नंला गोरों जाबाय हे गसाइ जोंनि न'खराव सोरां हरदो बे बिनानाव सानैया निखावरि न'खराव जोनोम मोननानै जोबोर दुखु खस्थ' सहायनांबाय आं आरज गाबो गसाइ आंनि बिनानाव सानैखौ जेबो दुखु खस्थ' दाहोसै हामबायसै आयै नों बांद्राय जिंगा दासिसै न' सिङाव थांनो थां आयै जोंनाव सोरबा आलासि फैदों खोमा थांलाय आइ नाहैलाय सोर फैदों जागोन आयै माथो आलासिफोरसोलाय फै जिराय फै फै नोंथां फैदो सिङाव जिरायनोसै फै हाबबो जिराय दे हा आलासि बिथांमोनालाय माथो खौरां लानानै फैयामोन निमाहा होदो नोंथां खौरां हरालासेनो हरखाबै फैनायनि थाखाय जेबो नङा दे नोंथां जों फैनायनि जाहोनानो जाबाय आंनि फिसाला अनजालुजों आरो नोंथांनि फिसाजोनि हाबानि रादाय होनोसो फैदोंमोन नोंथां नोंथाङासो मा सानो आं मा बुंबावनो नोंथां गथ'फ्रा सानैजों मोजां मोनलायखायो जेराव आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया नोंथां गावसोर साननाय बायदिनो जाथोंसै दे लोंदो दे साहा गोजासो जाबाय जेबो नङा दे जायोलै आदसा नोंथां नोंथाङा जेबो अजद गैयाब्ला फिसा सानैनि हाबाखौ बैसाग दाननि 10 अक्ट'आवनो गाजा गोमजायै खालामना होनो सानदोंमोन ना मा बुङो बिमा औ बारायाबो समबार गोलैयो जागोन नोंथां नोंथाङा जेखौ मोजां नुहरदों बेनो जाथोंसै आंलाय माथो बुंबावनो ना बिमायासो माबाफोर बुंगोन आंलाय मा बुंबावनो बेनो जाथोंसै दे बिदिब्ला बिदिनो जाथोंसै नोंथां दे बिदिबा नोंथां बैसाग दाननि 10 अक्ट'आवनो जाथोंसै बिदिब्ला जों गसंदिनि नामा बिमा औ थाब थाङाबा न'आवबो रावबो गैया दे बिदिब्ला नोंथां जों गसंदिनि दे मिराय नै आलासिफ्रा थांनोसैनो एसे सनमान लाफै थांगौ आयै जिउ गोलाव जाथों फिसा दे जागोन फिसा दे बियाय थादो
जागोन आरो जामाइजो दे जागोन दे। दे आरो बियाय बिहामजो जामाइजो नै आइ नों बै गैजा रोङिनि फिसाज्लाजों लोगो दाहमलायसै दे। बेबायदि साख्रि गैया बाख्रि गैया सेंग्राखौनो गोसो थोयो। जागोन आयै आं बेखौ लोगो हमहैखाला। आयै आं आदा दैसिमजों टाउनाव बेरायहैफानो दे। दे आइ नाथाय मोजाङै बेराय, बे गुन्दाखौ लोगो मोननोबो हागौ। जागोन आयै आं थांसै दे बिदिब्ला। थांदो। दख'ना हरलाय आब'। माबायदिखौ लानो? बबेखौ लानो? नोंसो गानो ना? बेखौनो लानोसै खोमा। बेखौनो हरदो दे। बेखौबो लादो ना? नांला दे। बेसे जाखो? थांदो दे जुगान। जागोन दे आदा जोंना माला बेरायनो जागोन दे सम मोनबा फैगोन आं। बाय। हामि रथलाय। अ आदा गोजोन सार मामोन? हामि जुगामिनि माबाफोर खौरां मोनदों नामा? माथो आंजों लोगो मोनब्लाबो मोजांखौनो रायज्लायला। माबा दरसि दरसिसो रायज्लायसै ना सोरजोंबा। मालाय बिमादैया जुगामिनो गावसिनि गामिनि दैथुनजों जुलिनि खालार थि खालामबायनो। जुगामिया जोंनाव फैब्लाथाय बिमाया आंखौ रागा जोङो, नोंनो माबा माबि बाथ्रा खिन्थाना होयो होनना। जुगामिया सिगाङाव नोंखौ गोसोखांनानै गाबबाय थायोमोन, दाबा गोसोआ बोरै सोलायखोथाय। बिदिसो आरो बिनि गोसोआ। आं हमनोनो हायाखैमोन सानो। दे बिदिब्ला थांनो सानो। आयै आयै। ए माथो सफैबायानोलाय। औ आयै। नै आयै आदा बिथुननो आङो दख'ना गोदान बायनानै हरदों। ए हामदों दे। मालाय बिफायानो गिदिर बिजनेसमेनखा, सिन्थायानो गैया। आरो बिनि सायाव सासेल' फिसाला, मानो अना जानो। माब्लाबा बेरायनो लेंबोदे आइदे। जागोन आयै आं दहाय बुंखादों माब्लाबा लेंबोसिगोन। न' सिङाव थांनानै फ्रेस जाहैदो आइ।
नैहाय बिफा जोंहा बे फिसाला सासेनि थाखाय साननांगौ जाबायहाय माथो मानसियानो जायाबो लोङाबो जालांथारबाय हर हरावसो फैग्रा जाबाय न'आवनो मा जादों मा बेरदों खोन्थानानैबो लाया बेखौनोथ'लै बिमा आंबो सानबाबो सानस'नोनो हायासै मा जालांथारखो गोसोआव माबाफोर दुखु दङब्ला बुंनानै लाबानो जायो जोंलाय माब्लानिफ्राय हेंथा होखो गावखौ एसे जोंनो खिन्थाबानो जायो मा दुखु जादों हनै मानसियानोबा दासो फैदों माथो दा बबावथो थांनायमोन गोजोनसार फिसा आइ आं लोगोफोरनावसो बेरायनो थांदोंमोन गोजोनसार फिसा दहाय अनजालुनि बिमा बिफा फैदोंमोन नोंनानावनि हाबानि अक्ट' दाननो बिसोर हाबानि अक्ट'खौ बैसाग दाननि 1 अक्ट'आव खालामनानै गालांबाय नों थायोमोनब्ला मोजां जागौमोन फिसा आंलाय मा बुंबावनो आफा नोंसोर जि सानदों आरो बिनानावा जि सानदों बेनो जाथोंसै नोंसोर गोसोबायदि मावदो आफा जुगामिया मोनसे समाव आंखौ जोबोद मोजां मोनो नाथाय दा मानो आंखौ नेवसिनाङो नों आंखौ थैनानै थांब्लाबो बावा होनना बुंनाया दिनै आं मा खोनानो नागिरखो आंखौ मानो नेवसिनांखो दान्दिसे सम मोजां मोनलायनायनि फावथिना गेलेनानै आंनि गोसोखौ खामग्लिहोखो नोंखौ लानानै आंनि मिजिं सुजुनायखौ नों मानो फैमाल खालामखो जुगामिया रिया गोजोनसारा न'आव गैया आदा अनसुला फै जिरायफै जागोन दे रिया आदा गोजोनसारा न'आव गैया मानोबा आदाया न'आवनो थाला हर हरावसो न'आव फैग्रा जाबाय मा जालांखोथाय मानसियानो हारिया कलेजाव मानो थांथाराखै ओहो थांथ'थाराखै आंखौ मानोबा कलेजावनो थांनो गोसो जाला मा जाखोथाय रिया नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगौमोन बुं आदा मा खोथा जों बायदि निखावरिया मोजां मोननाय गाज्रि मोननायनि जेबो फाराग थाया आदा नों गाज्रि मोनाब्ला आं नोंखौ जुलि खालामगौमोन रिया जायोब्ला जायो जायाब्ला जाया बुं रिया नों जाया होनब्लाबो आं जेबो गाज्रि मोना अन्नानैल' नों आंनो फिननाय हो रिया जुलि नाथाय नोंसिनि आइ आफामोनहाखि आंखौ बिहामजो महरै गनायो आदा नोंनो मिथिगौ आदा जोंहा आइ आफाया मा दंजायो दागाब रिया नों राजु दंब्ला आं नोंखौ जुलि खालामनोसै आं मा बुंबावनो आदा नोंनि गोसोसै दे बिदिब्ला आं नोंसिनाव साननैनि उनाव फैफिनसिगोन आदै मादैमोनजों रायज्लायनो थाथ'दो बिदिब्ला औ दे
जुगामि जुगामि मा सोरखौ नांगौ ए मादै आंनो जुगामिखौसो दसे नांथ'गौमोन गैया बियो न'आव गैया आरो आंनि फिसाजोखौलाय मानो नांगौ नोंनोलाय ओंखारलां बिनिफ्राय मानसिफ्रा बेबायदि लामा सामा जौ लोंगोमानानै थाबाय बायो लाजिया थांजिया बिबा गोसोआव माबाफोर दुखु दं खोमा नङाब्ला बिदि जानायबो नङामोन मा दुखु जानांगौ दाबायदियाव आंबो बेबायदि जौ फाग्ला जायोबा नों मा सानगोन जुगामि मा जाहोन थानायनि थाखाय बिदि जानांगौ
नुदोंमोन आं नोंनो सना आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुंखानि दै बोहैनाय बादि अरा आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंखौ मोजां मोननानै मेगनाव आंनि मोदै बोहैबाय नोंनो गोसो होनानै बिखाया आंनि खामग्लिलांबाय 빨리들 씨바 노노래기야 노노마 या बियो दहायनो अबा थांनो होननानै ओंखारलांदों मानो नांगौ नोंसोरनो आदाखौलाय नोंसोरथ' मादि मोजां नङा गोख्रै ओंखारलां बेनिफ्राय ओंखारलांना ओइ नेग्र आरो दफाय माखौ माखानायखौ माबा सानैखौबो ओइ बिहामजो खिजानानै बोराय दा नोंसोरनो फैबा जोंनिसिम थिनहर नङाब्ला आयै बिफा लांमारबाय बिफा मा दाय मावदोंमोन नोंसिनि सायाव आंनि फिसाखौलाय 왜 안 그래서 나랑 섞어? मा जादों आइ आरो आफा मानो गाबदों नोंसोरो हो गोजोनसार फिसा नोंनानाव मोनखौ बुरखामोनहा गारियाव थिखानानै लांबाय मा बुरखामोनहा रियामोनखौ लांबाय औ फिसा नों गोख्रैनो होसोलांदो आइ आरो आफा नोंसोर सिन्था खालामना आं थांनि बोलाबो हगारनोखौसो मोनदों बे अरां गेजेराव सोर बासायबागौ नोंसोरखौलाय थु नों पाप्पि हाबनो आंखौ खुदुंज्लाबाय फानजानो जोबजानाय दावानिफ्राय थिखुले नोङो नेग्र गस्ला हर
बिनानाव मा जाखो नों? मा जाखो बिनानाव? मा जाखो? बिनानाव नों जोंखौ मानो गारनानै थांखो बिनानाव? ओइ गोनसा र' दसे सम दारास माबा खौरां? आथिखालाव माथो नुनाय गोबां सिन जाबायब्रा बिनानाव थैजानायनि सिन्थायानो खाराखै सिबाया। दारास आंखौ बाराद्राय दाव मिथिबाय? नोंसोर बायदि मालायनि थेर थेर रायजो जानायखौ मेगन साग्रा नङा आं। गोरिब गुन्द्रायाखि नोंसिनि थाखायबा बे बुहुमाव थांनानै थानायनि मोन्थाय गैया। साला थाखा फैसा मोनबाल' लोगो जाग्रा नोंसोर बायदि सैमाफ्रा। ओइ नोंनि जादों नामा जों नोंजों सैमा होनजानो? आंनि बिनानाव नोंसिनि मा जादोंमोन? बिहा मा दाय दंमोन? फिसा बसा बोरमा बोरमि बुनो थिनाखै बेखौ आं सोलागोरनि आदै मा खालायखो सैमाफोर दान्दो दासो मोनदों सैमा साला दासो मोनदों नामागौ नामागौ नोंबोगौ नोंना
दिनै लामायाव गोजोंसारखौ लोगो मोनबोदोंमोन आलाखौ तेजपुरनि लामा लाबाय सुवादा साबगौ जोलाफोर साबगौ बेफोरबायदिसो जानांगौ साबगौ सें मा बस बै कार्टुनाव बियार बथल दं लानानै फै जागोन बस लोंनो जोहोलावफोर जोहोलावफोर नोंसोरबो लोंदो र' आं गरसे लोंग्रोनि आच्छा नेग्र नोंनि हाबायाथ' बैसागुआव जानो लागामोन मा जाखो दायलाय हाबायानोथ'लै बस मा होनबावनो बिनि हाबाया बस देग्लाय बैसागुआवनो जानांगौमोन नाथाय मा जानांगौ जाना होदों मिथिगौना हाबानि नामाव अमा बुन्दि मासे फिसिनानै दोनदोंमोन अमायाबो 1.5 मनसो जाबायमोन नाथाय न' खाथिनि अमा बुन्दाया फैनानै उफुद्रुगना साब्रांबो दा अमाया गाबि जानानै दं दा हाबायाबो लाथावा अमाखौबो बुथारथावा सेल गेजेरावनो नोंबो मानो बुंदेरबाय थायोब्रा आच्छा जोहोलावफोर जोंथ' जि खामानिखौ मावबोबाय थिग बिदिनो फैगौ समावबो जों जि खामानिखौ मावनो आखायाव लादों बेखौ जों मावलांनानै साक्सेस खालामनांगोन अब्लासो जोंनि गेङा गेदेरनिफ्राय गिदिराव थांगोन ना मा बुङो नंगौ बस मा बुङो जोहोलावफोर बेनो आगै गोजोनसारनि बिब्दि हालोद जानांनाय जाथाया हामबायसै बाजै आं दा थांनोसै दिनैनो आंजों लांफाखानोसै आं दे बिदिबा बिनानाव दे बिब्दिब्ला आगै आयै आयै नोंसोर फिसानो औ आयै आं फैफिनबाय आयै फिसा नों फैफिनबाय औ आयै आं फैफिनबाय आफा आफा हामबायसै दागाबसै थौदो सिङाव थांनोसै गोजोनसार फिसा आयै दा माखौथो सानाखो फिसा आयै आं दिनै बिनानाव सानैखौ जोबोद गोसोखांदों दिनै बिसोर सानैबो जोंजों लोगोसे थाफानायमोनब्ला बेसेबां खुसि जागौमोन आयै नंगौ फिसा नाथाय मा खालामनो अनागारिफ्रा जोंनि सुखि संसारखौ नायनो हायासै
जाय मानसिफ्रा आंनि बिनानावखौ खास्रि बिस्रि इनाय अनागार खालामनानै बुथारदों आंबो बिसोरनि सायाव खिथेर होखाफिनगोन आइ आंबो खिथेर होखाफिनगोन फैबाय था दाख्लै देरथा जानाबो थैबावाखै नोङो फै गोजौआव फै नों बेथा ओरै फै सागाव गाहायाव बहाय गोहो दंबा जिखौ मानसियासो सालायो बुजिबाय फै नानोबा निमाहा होदो आंखौ निमाहा होदो नों बायदि पापि मानसिया निमाहा गैया निमाहा होदो है
생각하나 보지. 의료를 하려는 거야. 너도 먹고 좀 거이. 농업나 당구등은 hiba bagus dia ada mulai. Hiya. Oh. Sampai gerak manji senam itu. Salah. Habsyallah, bibi di sini gua.